वेलकाम बेक माय यूट्यूब चैनल। हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होफैदो। बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों नों आंनि लखा। बियो मोनसे रमान्टिक ट्रेजेडि शर्ट मुभि। बियो पार्ट 2। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअनि गाहाय फावगिरिफोरानो जादों बिहुमर आरो उरुनि। नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि लोगो फावगिरिफोरानो जादों बिस्थिराम, फनिन, परबिन आरो फितिका आरो अलंबार। लोगोफोर, नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि बिथोनगिरि, डायलग सुजुगिरियानो जादों सुबुंसार बसुमतारी। नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि पिबि एन्टारटेनमेन्ट प्रेजेन्ट इउटिउब चेनेलाव थांनो नांगोन। दासिमहालागै बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि नैबे इउटिउब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बेफोरबायदिनो गोदान भिडिअनि आपडेट बयनिख्रुइबो सिगांसिन मोनबाय थानो थाखाय।